आङो खौरांगिरि नोंथांमोनसिम हामलायबाय आरो आं खौरांगिरिनिसिम बेखौनो फोरमायनो सानदों, जाहाथे जोङो UBPF आव हंगथनाव जोङो दंमोन। दिनै बोसोरनैयानो जानोसै, दिनै जों बे आफादनिफ्राय ओंखारनो सानदों। मानो होनना बुंबा जोङो किसुमान मावनो गोनां हाबाफारि दंमोन, बेफोरखौ जोङो मावनो हायाखै, बेनि थाखाय जोङो ओंखारनो गोनां जादों। बेखौ साननानै जों ओंखारनो नागिरदों आरोखि। आङो जिल्लानि रां बान्दारिमोन आरो आंजों लोगोसे दङ आंनिनो लोगो फुंखा नार्जारि ना, फुंखा नार्जारि आरो जिल्ला माबानिबो दख'रानिबो दङ आन्सलिकनि जोङो अरुण बसुमतारी आरो लोगोसे राजिब बर' आरो लोगोसे दंबावो मधु कुमार गयारि आरो लोगोसे दङ बिजय राभा। जोङो गासैबो ओंखारनो सानबाय आरोखि बे आफादनिफ्राय रेजिगनेसन होबाय आरो रेजिगनेसन होनो सानदों। बेनो जोङो बर' हारिनि मोजां खामानि मावगोन आरो जाफुंसार होगोन होननानै मिन्थिनानै साननानै हाबदोंमोन, नाथाय जों जेसेबांसिम दा मोन्थिनो हादों बा साननो हादों बेखिनिखौ जोङो मावनो हायाखै आरो मावनो हागोन ना हाया जों बेखौबो बुंनो हाया। बेनि थाखाय जों गोबां बिदिनो साननानै ओंखारनो गोनां बायद' जादों, ओंखारनो सानदों आरो जों बेनो आरो बुंनो गोनां। असुबिदायाथ' जेबो गोलैयाखै, माने जोङो हाबदोंमोन, दा रायजो राजाया जोंनि सिगाङाव जेबो बुङाखै, जेनेबा बेबायदि बेबायदि होननानै जों माने रायजो राजाखौ जोङो रायजो राजानि नांगौ बायदि जोङो लाबोनानै जेबो होफैनो हायाखै आरो दिनैसिमाव जों जेबो मावनो हायाखै, बेनि थाखायनो जों बे आफादनिफ्राय ओंखारनाय जादों। गिबि गिबियावनो खुलुमबाय रादाब बुथुमगिरि मिडिया नोंथांमोननिसिम आरो लोगोसेनो बे बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ गोदान बोसोर मागो दमासिनि गासैनिसिम बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे प्रेस मिडियायाव ओंखारनो गोनां जादों, मानो होननानै बुङोबा आं मोनसे आफाद हिसाबै खौसेथि बर' गौथुम आफादाव दंमोन आं, नाथाय बे आफादनिफ्राय आं दिनै रिजाइन लाबाय। दिनै आङो सोनाब सानजारि दख'रानि एडभाइजारमोन, लोगोसे आंजों सासे एडभाइजार दंबायो आरो लोगोसेनो जोंनि आंजों लोगोसेनो साब्रै साबा सातजोनसोआ सा स्निजोन जोङो खौसेथि बर' गौथुम आफादनिफ्राय जों ओंखारनाय जाबाय।